তিনি যে গন্ধসরানি যে মেসেজ রাজেশ ত্রিপুরানি নেতৃত্বে যে গন্ধসরাও যে রেলিংখা রাজেশ ত্রিপুরানি তুইফাংবাই গন্ধসরাবাই দীর্ঘদিন ত্রিপুরা মঠা যে নেতৃত্ব রিবি ফাইকা তিনি মুসুক করকমা মিছিল মুসুক गोबांमा सिकला मुसुक करक गोबांमा बुरा बोरैसो परिनाय सोलोंनाय अर फाइजाव सातुंजाराव जे मिছিল खालायका मतिफ्रा हास्तेनि बररंनो तेबो खातुंदिनाय आगामी दिनाव बरंनो मिसिलो तिख्लायनाय बुबाग्रानि सभाव बरंनो जोंनो लगिरि फायनाय हिनि जों खा खालायो जों दीर्घ 70 बছर जों बयनि बरबे कुसुब जाखा थकाय जाखा जों ताय जरा करिखा जोंनि फिकुंगै थांखा जों समतल तंमानि मुरा साका कावै जों बेसार बासाराव गय थांखा दिनै बैसाव सबका साथ सबका विकास जोंनि त्रिपुरा सारक स्पेशली अ गन्धासरा आमचाइनि गंगानगर आमचाइनि अ रायसाबारि एलाका रंनि बरर ताबो दुम्बुर बेसनि तै खगै नंगौ मुक्ति कलायो अबनो साकाकाय आंबो एक समय सिलाय रंफ्रो अ वानासा पारा गोबां मा जागाव दै नङै थांजाक दुम्बुर बेसनि अ बररनि व सेमाव चिनि सुरनदेव बर्मा तंगो सार जों आगि माइसाय फाइमानि जागाव हिन्दी जों बरनो कोन रिमाय फानो कमल सिम्पान बागान होननाय जों कमलबो बागलाय फैजायांगो अमते हाय बरनो जों पगै माया अ बरंनि बागै जों दीर्घ बोसोर सभा खालाय फैका ताबुबो जों चिनि बुबाग्रान तै फांबाय चिनि दफानो फियंनानि बागै चिनि दफानो बुसकांगो जों बागो गाहाम थायो मोसांरि कलांनानि बागै अ संसारबाय अ हानो फियंनानि बागै जों बिनि तै फांबाय जों सभा खालाय तंगो जों अर अमतिनो खरकसा सिकला अजामा अ गंदा तैसा आमचायो जों मांखा जे सिकला जे नेता जे चिनि अजामा जे राजेश त्रिपुरा ब बुसकांगो अ आमचाइनि दुख बररंनि प्रत्येकटा करिरंनि नगब थांगै माइचाजाक नुकजाक ब हाबाय गोदालै दङ करिरबाय दङ बररनि दुख कष्ट बररनि सिव ब हाय फैफांबाय तिनि ब हाय नेता तिनि बुबाग्राबाय याग्रम फाइका बुबाग्राना लगिरिखा सबाव जों खातुंगौ चिनि खाग्ला बुइसानानै मुसुंगौ जों ताय थैलिया जों मोथांजांनाय चिनि दफा ताकुरा बुखरा आबने बागैनो अ गन्धासर आमचाइनि जत्त लुकुरंनो जत्तनो ना आं कबगै आं खुलुमै सानानै मुसुंगौ फायदि ताबुक जरांखा जों ताय काग्लायनो लिया जों CPM हिलिया BJP हिलिया IPFT हिलिया INPT हिलिया ताय कोनो किसु से हिलिया सुदु बुबाग्रानि तै फांबाय त्रिपुरा मथा तै थायै जों चिनि दफानो मोथांनानि ताय चिनि हानो फियग मानानि बागै जों सभा खालायलायसिनाय आयारलेण्ड जखन फिरगै माखा 100 बोसोरनि परेव बङै हा इस्तिमुत फिरग मांखा जों त्रिपुरा सारावबो थांजा उंलायै बुबाग्रानि तै फांबाय जों सभा खालाय दंखाय सालजा चिनि हा फिरगै मानाय चिनि त्रिपुरा सारावबो यगना हामबाय जतन